खुलुमबाय गासिबो गाइसमान लोगोफोर दिनैनि भिडिअआ हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव खुलुमहरबाय आरो गोसो गोरबोजों आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों गोसो गुदुं गोरबोजों नोंथांमोनखौ मा होननानै आङो बुंबावनो नङा होमबा बहुद गोसोआव खुसि जाना दं आरो ना गाइसमोन आंना चेनेला 1K साबस्क्राइबार जाबाय गाइसमोन दा बेनि थाखायनो आंनिया गोसो बिराद मा बुंगोन मा बुङा खुसिजोंनो जादों आरो ना गाइसमोन नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो आंनि बे चेनेला 1K साबस्क्राइबार जानो हाबाय लोगोफोर बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोजों आसा थिबाय नङा होमबा गाइसमोन नोंथांमोननि सापर्टनिफ्रायनो आंनि चेनेला एसे दावगानो हाबाय नङा होमबा गाइसमोन माने खुसिजोंनो मा बुङो मा बुङा जादों आरोना गाइसमोन लोगोफोर मा बुंबावनो जादों नङा होमबा गाइसमोन नोंसोरनि अननायावनो आरोना सापर्टनि थाखायनो बहुत सापर्ट खालामदों नङा होमबा गाइसमोन बहुत खस्थ'यै भिडिअ बानायबोनायजों लोगोसे नोंथांमोननि सापर्टनि थाखाय आं गोजोननाय जासिहरबाय गाइसमोन बहुत खस्थ' आरोना भिडिअ बानायनांगौ बहुत खस्थ' जायो आरोना बहुत खस्थ'जों गोबावनि एसे गोबाव जाबायमोन आरोना माने बारा बोसोरसे जास्लाबाखै आरोना यावनो खस्थ'नि गेजेरजों दा 1 साबस्क्राइबार थांबाय नङा होमबा गाइसमोन नोंथांमोना सापर्ट खालामदों आंनि गोसो बिराद गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनो थाबाय गाइसमोन बिदिनो आंनि भिडिअखौ नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम आङो खावलायहरबाय आरोना गाइसमोन लोगोफोर जोंफोरबो माने आंबो बहुत गासैनिबो इउटिउबारफोरनिखौ सब आङो सापर्ट खालामो नङा होमबा गाइसमोन माने गावजों गाव सापर्ट खालामलायनाया जोंनि थांखि नङा होमबा गाइसमोन नों खालामा आं खालामा सोरथो खालामनो नङा होमबा गाइसमोन बिदिनो सापर्ट खालामलायबाय थानांगौ नङा होमबा अब्लासो गावबा गावनि फिथाइफोरखौ मोनलांनो हायो आरोना सापर्ट खालामलायबाय थाबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बिदिनो 1 साबस्क्राइबार जानायनि आं नैबे भिडिअ ससे लाबोनाय जादों गाइसमोन नोंथांमोना आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय नङा होमबा गाइसमोन नै दिनै मैया मोनानिफ्राय जोंनाव अखा हादों आरोना दिनै मोनायावसो आरोना दा फुङाव दा भिडिअ लाबाय माने दिनैसो अखानि मोखां नुनाय नङा होमबा बहुत गोबाव जाबाय माने अयथासार गरम थानो हाया सानावबो गस्लाखौ खुबाबो फैयोबायसो गरम मोनबाय थायो आरोना खामखुमनाय बायदि अयथासार गरम दा अखा हाबाय बिराद मोजां जादों आरो बहुत खेथि बाथि खालामनोबो खस्थ' जादोंमोन आरोना अखा हायैयाव अयथासार सान्दुं हामाखानो गावस्रालाबायनाय एसे गावस्राहांबायमोनानो नङा होमबा गाइसमोन अयथासार सान्दुं गरम अखा गैया बोरै माइ गायगोन नङा होमबा माबोरै खोथिया फोगोन अखा गैयाबा बिदि जायो आरोना गाइसमोन दा अखा हाबाय बिराद मोजां गोजोन इसोरा नायफिनहरबाय नङा होमबा दा नोंथांमोना बोथोरनिखौ अखा हानायखौ ससेबाबो आङो भिडिअखौ खिन्थिनो नाजालांगोन नङा होमबा गाइसमोन अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो नङा होमबा गाइसमोन
जोंना दिनैसो अखा हादों गाइसमोन बहुद गोबावनि उनाव दिनैसो नुदों आरो अखा हानायखौ दासो बिफां लाइफांफोरा साफा जादों नोंनावथ' अखानि सिमांखौनो नुहुराखैमोन गाइसमोन मन'आ नाहरफिनबाय आरोना जोंना सिख्ला थांसा Thank you so much, love you to all my friends. आंखौ सापर्ट खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय नोंथां आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना बाय बाय